रायजोफोर थांनाय साननै सिगां चिरां जिल्लायाव सासे माइनर बर' हिन्जावसाखौ साथाम मुस्लिम सेंग्राफ्रा नंखाय मोजां मोनफ्लांनानै रेप खालामनाय बे जाथाया थारैनो सोनखारि जाथावना जादों होननानै आङो सानो रायजोफोर। बे जाथाया थारैनो सोनखारि जाथावना आरो दुखु नांथावना जादों होननानै आङो सानो। मानोना जोंनि बड'लेण्डआवनो, जोंनि जोनोम जायगायावनो, जोंनि हादोरावनो, जोंनि हायावनो जोंनि बर' हिन्जावसाफोरा, जोंनि बर' आइजोफ्रा रैखाथि गैयै बायदि जानांबाय। सोरबाया गुबुन हारिनि सेंग्राफोरजों नंखाय मोजां मोनलायफ्लानायनि जेयाव नांनानै दाउ अमा बोरमाफोर बायदि देथार जादों। सोरबाया गुबुन हारिनि हौवाफोरनि गोदै गोदै रावाव गोजावनानै गुबुन हादोराव लांखार जानानै आलाय आथानि जाहैनो गोनां जादों। बोसोरफ्रोमबो जोंनि बर' आइजोफोरखौ, जोंनि बर' हिन्जावसाफोरखौ साफा नङा साफा गुबुन हारिनि सेंग्राफोरा रेप खालामबोगासिनो दङ। दासिमबो जोंनि बड'लेण्डआव, जोंनि जोनोम जायगायावनो, जोंनि हादोरावनो बर' आइजोफोरा, बर' सुबुंफोरा रैखाथि गैयै बायदि जानांनायासो बे जोबोद जोंनि थाखाय दुखु नांथावना जादों रायजोफोर। दा बे जिनाहारि खालामनाय जाथायखौ लानानैनो दिनै चिरां जिल्लायाव 3 घन्टा सोमावसारदों। गोदो गोदायनिफ्रायनो बर'फोरखौ गुबुन हारिफोरा दाउ अमा बोरमाफोर बायदि खालामबोगासिनो दङ। नाथाय दासिमबो बिनि थार बिजिरनायखौ बर'फोरा मोननो हायाखै। दा बेफोर जाथायखौ लानानैनो दावराव देख्रेब सारजों माखासे बाथ्रा सावरायलायनाय सुंद' कल रेकर्ड रायजोफोर नोंथांमोना खोनासंनानै लादो। आं सारनाव फन खालामनायनि गुबै जाहोना जाहैबाय जे थांनाय साननै सिगां जि चिराङाव सासे माइनर बर' हिन्जावसाखौ साथाम गुबुन हारिनि सेंग्राफ्रा जि जिनाहारि खालामदोंमोन। बे जाथायनि सोमोन्दै सारा मा बुंनो सानो? जोङो बिराद माने गोख्रों रावजों जों मुगैयो, निन्दा खालामो। आरो बे जाथायाव जायनाखि जरित दं साथाम बांगाल सेंग्राफोर, सासे हाबा जानायसोबाव आरोबाव। दा बिसोरो माने दलबद्ध भाबै जे बेखौ थगाय थसि खालामनानै फुस्लायनानै लांनानै रेप खालामहैबाय। जों बेखौ गोख्रों रावजों निन्दा खालामो आरो बिनि सायाव गोख्रों मोनसे साजा खालामनायनि बेब'स्था लानांगौ। दा जों अलरेडि मैयाबो जों चिराङाव थांबाय। थांनानै बे न'खरावबो जों थांनानै रायलायदों, गार्जेनजों रायलायदों आरो जायगानि मानसिजों रायलायदों। ओमफ्राय जोङो बे चिरां जिल्लानि एसपि खौ जों खावलायदों जाहाथे बेखौ गोख्रोङै साजा होयो। दा अलरेडि हमजाबाय। दा होमब्लाबो बे साफिसियेन्ट नङा। दा जाहाथे बिनि सायाव पक्स' लागायो ओमफ्राय बै माबाखौ होयो जाहाथे प्रिभेन्सन अफ एट्रसिटिस अन SC ST बे एक्टखौ जाहाथे माने इमप्लिमेन्ट खालामनो हायो। दा बेखौ खावलायदों। दा बेखौ माने साजा होथारनांगौ गोख्रोङै जोंनि माने बेखौ माने रेहाय होनो नाङा। आरो जोंनि गथ'फोरखौ बेबायदिनो बिराद सुजुग लायै लायै फुस्लायनाय, बुरखायनाय बायदिसिना प्र'ग्राम देखायनानै जोंनि गथ'फोरखौ आन्दायहोनाय ओमफ्राय गाज्रि खालामनाय बे जिनिसा जेरावबो जागासिनो दं। दिनैनिल' बाथ्रा नङा, खोब गोबाव समनिफ्रायनो जाबोगासिनो दं बे जिनिसा। बेनिखायनो बिदिखौ एखेबारे गोख्रों माने नोजोरजों जों बे गाज्रि मानसिफोरखौ जों होबथानो सेस्था खालामनांगोन। दा दिनै जोंनि आफादफोर दं गोबांनो, आफादफ्रा बेखौ माने सिरि थानो नाङा, आवाज होनांगोन जाहाथे गुबुनफ्रा जोंनि आइजोफोरनि सायाव, जोंनि फिसाफोरनि सायाव जाहाथे गाज्रि माने नोजोर होनो हाया। जों बे रोखोम मोनसे गोख्रों परिबेसबो जों लाबोनांगोन। गोदो गोदाय जेरै जों हाइ स्कुलाव फरायब्ला, कलेजाव फरायब्ला बर' आइजोफोरखौ रावबो थांनानै खाथियाव रायज्लायनो साहस गैयामोन गुबुन जाथिया, गियोमोन। बे समाव जोंनि आफादफ्रा बिराद स्ट्रंमोन, फरायसा आफादफ्राबो बिराद स्ट्रंमोन, समाज बेब'स्थाबो मोजांमोन। रावबो थाङामोन, खाथियाव रायज्लाय हायामोन, सोमोन्दोआनो गैयामोन बे समाव। दाथ' ओरैबायदि जाबाय, दा फ्रि एखेबारे जेरावनो मोनो बेयावनो माने मोजां सोमोन्दो लाखिलायनाय, मबाइलनि जुग, मबाइलजों माने जगाजग लानाय, इन्सटाग्रामजों जगाजग लानाय। दा जों बेफोरखौ जोङो समाजफ्रा नोजोर होनांगौ। सोरबा गथ'आ जुदि बे रोखोम जादोंब्ला जोंबो जोंनि गथ'फोरखौ जों माने दमन खालामनांगौ। दा जोंनि गथ'फ्राबो एसे बारनो नागिरगासिनो दं एखेबारे खुनु माबा बुजिया सोमजिया, माबायदि मानसि बेखौ माने साननोबो रोङा, बबेखौ साननो रोङा, सोमोन्दो लाखिलाबायो। दा बिदियावनो गाज्रि गाज्रि खैफोद जायो। बेनिखायनो जोङो जोंनि आफादफ्रा जोंनि गथ'फोरखौ जों नोजोर होनांगौ जाहाथे जोंनि गथ'फ्राबो जाहाथे आवसाव जानो हाया। बेनिखायनो जों साबधान जानांगौ। आरो जोंनि गथ'फोरनि सायाव जे गाज्रि बेबहार खालामो, गाज्रि माने आखु दिन्थिनाय माबा जोंनि फिसाफोरखौ जिनाहारि खालामनाय मानाय, दोनखारनानै लानानै थांनाय, हाबा लाहैनाय, दा बेफोरखौ जोङो एखेबारे बन्द' खालामथारनांगौ। स्ट्रंलि माने बेखौ होबथाथारनांगोन।
अनेक जाबाय बिदिनो सोरबा हाबा जाहैदों सोरबा थांदों फुस्लायनानै नै उनावनो माने बोसोरनि उनावनो खारबोफिनदों आलाय-सिलाय जाफिनदों न'आव दा जाहाथे बे रोखोम जानो हाया जों माने दिनै जोंनि समाजा साबधान जानांगौ जोंनि आफादफ्रा साबधान जानांगौ जों बेखौ माने चिराङाव दाखालि जादों होननाया बे घटना बेनो प्रथम नङा मेरला घटना जाबाय दा बेफोर घटना जाबायब्ला जों बेनिफ्राय शिक्षा लानांगौ चिराङावनो जोङो थांनाय माने बोसोरब्रैसोनि उनाव बोसोरब्रैसो सिगाङाव आरोखि बे आमिनफारा होननाय गामियावबो सासे बर' हिन्जावखौ माने रेप खालामबाय बे बांगाल सेंग्रायानो रेप खालामदों आरो बैकुन्टगाव बे बैकुन्टगाव होननाय चिराङावनो आरोबाव बेयावबो रेप खालामदों बेखौ जों थांनानै केस होदों केस होनानै एरेस्ट खालामनो हादों आरो बेबायदिनो आरो चिराङाव जों बे माबा दै सेराव आरोबाव बर' हिन्जाव सानैखौ माबानाय जिनाय खालामनाय बुथारनाय बेबायदि जाथाय जोबनो रोङै जाथाय नै बे सेभेन माव घटना जालायबाय आरोबाव सेरफांगुरियाव घटना जाबाय क'क्राझारावनो बर' हिन्जावसाव बे बांगालफ्रानो खालामनाय जाबाय आरो माबायावबो नै आरोबाव पर्बतझरावबो राभा हिन्जाव सानैखौ बुथारबाय दा बिसोरबो माने बिसोरजों खालामजानाय बिसोर बुथारजानाय दा अब्ला जों दिनै बेफोरथ' घटना जाबाय थानायनि उनावबो जों मानो दिनै माने सांग्रां जानो मानो जानो रोङा जोंलाय मानो हुसियार जानो रोङा जोंलाय जों जानांसिगोन जाहाथे दांदाव हाया रावबो जोंनि बर' आइजोफोरखौ जों बेनि थाखाय जों दा जोंनि आफादफ्रा गोख्रों जानांगौ नै दाखालिसो बे चिराङाव जानायनि सानसे सिगां बर' आइजो क'क्राझारनि आरोबाव बेबो नांगोन माने माबाजों मबाइलजों जगाजग खालामलायनानै एखेबारे नै केलकातानि सोरबा बांगाल हौवाजों खारफालांबाय खारफानानै माने हजों थाहैबाय दोनहैबाय उनाव बेखौ केस होलायनो माने ओरैनो पुलिसजों जगाजग खालामनानै हजों हमना लाबोफिननाय जाबाय दा बेबायदि आरोखि बेबायदियाव एथ' आवसाव जाबाय जोंनि गथ'फ्राबो दा जों बेखौ साबधान जानांगौ जाहाथे बे रोखोम जाया आरोखि बे रोखोम जाहाथे जानो हाया जोंबो आफादफ्रा साबधान जानांगौ सांग्रां जानांगौ आरो बिदिखौ लाय होनो हाथ्रा समाजा बिसिंखल जागोन समाजा जोबगोन आरो बे रोखोमबा थानाय नङा आरो मेइनलि माने बर' समाज माने जाथिनि आब्रुआ रैखा जायोबा आइजोफोरखौ लानानै हिन्जावफ्रा जुदि बारगा जायोब्ला आइजोफ्रा जुदि बारगा जायोब्ला माने आइजोफ्रा जुदि खुनु माने आब्रुथियाव थायाब्ला अब्ला बे समाजा गाज्रि जायो बेखायनो जों बर' समाजाव ओरैनोबाबो जों बिराद मोजां सनमान होनानै लाखियो बर' आइजोफोरखौ बिराद मान होनानै लाखियो बर' आइजोफोरखौ गोजौ स्टेटास होयो आइजोफोरखौ दा बिनि गेजेरावबो दिनै जोंनि आइजोफ्रा जुदि आवसाव जायोब्ला गाज्रि जायोब्ला मालाय थांफालाबायनाय नङि खोथाफोरखौनो बिसास खालामनानै मालायजों फुस्लायजानाय दा बेबायदि जायोब्ला समाजा बिसिंखल जागोन गाज्रि जागोन ओंखायनो जोङो बेखौ मोजां माने दिथा होनांसिगौ नोजोर होनांसिगौ जाहाथे बे रोखोम जानो हाया आरो सोरबा जुदि गाज्रि माने बे रोखोम खालामदोंब्ला फुस्लाय फुस्लि खालामनाय सोमोन्दो लादोंबा सोरबा जों बेखौ मिथिदोंब्ला नुदोंब्ला बेखौ जों हमनांगौ दा इभेन सोरजोंबा रायलायनाय सोरजोंबा गाज्रि फेसन खालामनाय नुदोंब्ला जों बेखौ बादा होनांगौ दा हमनांगौ सोर नोंसोरलाय जोंनि आइजोफोरजों बिदि गाज्रि माने रायलायनाय गाज्रि फेसन खालामनाय जों डिसिप्लिनाव थानांगोन जोंनि माने आइजोफोरखौ बे डिसिप्लिनाव जों लाखिनांगोन आरो बिदिजोंसो जों सिकिउरिटिखौ जों मोनगोन आरो बिदि नङाब्ला जोङो फ्रि बयजोंबो रायलायनाय बयजोंबो माने हासि खुसि खालामनाय बिदि हगारब्ला एखायनो बिसिंखल जागोन आरो जों बिफदआव गोलैगोन आरो बे बेक्तियाबो बिफद जागोन बेखायनो एखेबारे स्ट्रं जानांगौ जों गोरा जानांगौ आरो बेखौ लाइ होनो मोना आरो बे जायनाखि चिराङाव घटना जाबाय बिनि सायाव जों एखेबारे स्ट्रंलि जों माबागोन नाजागोन जोंबो आर्मिया जों थांनानै रायलायदों बे केस बे होबाय बे केसनि अनगायैबो जाहाथे बिसोरनो जाहाथे माने माबा खायो गभर्नमेन्टआ जों हाइकर्टआव थांनानै बे बाथ्राखौ जों मैया रायलायबोदों दा हाइकर्टआव थांनानै हाइकर्टआवबो जों बेखौ केस होनानै जाहाथे कम्पेनसेसन मोनो आरोखि जों बेखौ खालामगोन बे माखासे समनि गेजेराव आरोबाव लोगो लाहैबावगोन रायलायगोन रायलायनानै बे हाइकर्टआव थांनाय बेब'स्थाखौ जों खालामगोन जे गोबां बेफोरनि जाथाय जालांबाय सिगाङावबो नङा होमबा साराबो बुंखाबाय दा बे बर'फोरनि गेजेराव बायदि बायदि आइजो माहारिफोरनि आफादफोर दंमोन बेफोर आफादनिफ्राय दिनै जोङो फंसेबो बाथ्रा जोङो खोनानो मोननाय जायाखै दा जोबोद दुखुनांथाव बेफोरो आफादफ्रा मानो सिरि थादों आं बेखौनो दुखु मोनबाय थायो जों बुंबाय थायो बर' जाथियाव गोबां आफाद दं बर' जाथि होननानै बर' जाथिनि खामानि मावनो थाखाय दानाय आफाद मेरला दङ बे बर' जाथि होननानै बर' जाथिनि थाखाय खामानि मावनो दानाय आफादफ्रा दिनै जाथिनि अलखद टाइमाव मानो सिरि थायो मानो फंसे बाथ्रा बुङा बे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा दा दिनै आइजो अनसाय आफाद दं जों बर'फोरनि गेजेराव जोंहा बर' आइजो अनसाय आफाद बिसोरबो स्ट्रं जाथारनांगौ स्ट्रं रल लानांगौ बिसोरो मानो रल लानो हाब्लाय मानो सिरि दा जोङो माने नुबाय थायो जोंनि आफादफ्राबो बिदिनो दस्राफ्रा आफादफ्राबो बिदिनो
आं मख'नाय जायो आरोखि बेयाव गाज्रि मोनलायै मानसिफ्रा मख'ब्लानो नंगौ खोथा बुंला दानि फरायसा आफादाबो इसिबां स्ट्रं जानो हागौ जानो हायाखै दुरबल आरोखि बिसोरबो माने स्टेन्डखौनो लानो हाया दा जों लानो हायैनि खारना बेनो जोंना बाराद्राय जों माने बांसिन राजनितिजों बांसिन माने जगाजग लाखियो जोङो राजनितिजों बांसिन जों सोमोन्दो लाखियो आरो जोंनि सिन्थाधारा बांसिन राजनिति जानायखायनो जोंनि आफादफ्रा बे आइजो आफादखौनो होन फरायसा आफादखौनो होन जों स्ट्रं मोनसे डिसिसन बल्ड डिसिसन जों लानो हाया बे गुबुनफोरजों गाज्रि मोनजानो गिनाय गुबुनजों माने माबाजों गिनाय बे भाब जोंनाव दंजोबथारो आरोखि आफादफ्राव खुनु खोथा गैया गुबुनफ्रा गाज्रि मोनो मोजां मोनो खोथा गैया जोंनो जास्टिस नांगौ जोंनो न्याय नांगौ बर' हिन्जावफ्रा बर'फ्रा बिराद सिम्पोल जाथि सादा सिदा जाथि सिम्पोलि थानो मोजां मोनो रावखौ थगाय रोङा मिसा खोथा बुंनो रोङा सोरबा थगायबाथाय बेखौनो जों मानसिफ्रा नंगौ सानना लायो गोदै गोदै खोथा बुंनायखौनो औ थाङै लास्टआव थार बिजिरनाय दिनैसिम जों बर'फ्रा मोननो हायाखै औ दा बेबो जोबोद दुखुनांथाव नङा होमबा औ बिराद दुखुनांथाव गोबाङानो जों थार बिजिरनाय मोना जों माने धर्मआव गासै जों माने माबा खालामबाय मोनसे इमसनेल सेन्टिमेन्टखौ जों लाबाय नंगौ सार दसेल' जोंनि माबाया नंगौ सार खिन्थु जोबजासिम जे नांनांगौ बेयाव माने जों गैया आरोखि